बेनि सायाव चिफ मिनिस्टारा बुंलांबाय जे बिथाङा बेखौ नायनानै एनकुवारि होगोन होननानै दा बेखौ जोंनिफ्रायबो जोङो नोजोर होगासिनो दङ आरो आङो गाबोननि गेजेराव जोंनि मोनसे टीम जोंनि इएमफोरनि टीम दैथायहरगोन आरो बिनि उनाव गासैबो फेक्टखौ लानानै जोङो उननि समाव मा खामानि मावनांगोन बेखौ मावगोन। बर' राव थुनलाइ जौगानायजों लोगोसे बर'नि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनखौबो बर' माहारिखौ गियाननि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव बोरैहाय जौगालांनांगौ बेनि थाखाय बोरै हाबाफारि लानांगौ बाहागो लानांगौ बेफोर गासैबो खोथाफोरखौ जोबोद मोजाङै बुंलांदों आरो गिबि खेबनि थाखाय बेबायदि चिफ मिनिस्टार बिथाङा फैनानै हारिनि गोबां नांगौ बिथिंफोरनि सायाव गेबेङै खोथा बुंलांनाया जोबोद बाख्नायथाव जादों। आं बिथांखौ साबायखर बावो। बर' थुनलाइ आफादनि गोदान आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथांनो आं साबायखर बावो, आं हामलायथि बावो। फैबाय थानाय समाव बिथांमोना जोबोद गोख्रोङै बर' थुनलाइ आफादखौ खामानि मावलांनो हाथों आरो लोगोसे बारग' आफादगिरि तरेन बर' बिथां आरो लोगोसे बारग' नेहाथारि प्रसान्त बर' बिथांमोननोबो आं साबायखर बावो। बिथांमोना थांनाय समाव जोबोद मोजाङैनो आफादखौ दैदेनबोदों आरो बर' हारिनि बर' राव थुनलाइनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनायाव जाफुंसार महर मोनदों। फैबाय थानाय समाव बर' थुनलाइ आफादा जि हाबाफारि लादों, जि बिथांखि लागोन बे गासैबो जाफुंसार महर मोनथों, आं बेखौनो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो। टेटनि थाखाय टेट आनजादा थाबैनो जागोन, बेनि थाखाय गुवाहाटियाव प्रसेस जागासिनो दङ। टेट आनजादा जानाय लोगो लोगोनो जिखिनि जि टेट होआखैमोन बिथांमोना होनो मोनगोन आरो जायफ्रा टेस्ट पास जाना थाबाय बिथांमोनखौ लासैनो पर्यायक्रमे एपइन्टमेन्ट होलांबाय थागोन।